नमस्कार खुलुमबाय सिबिनां रायजो राजा नोंथां मोननिसिम क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो हारिमायारि सावस्रि बिथांखिनिफ्राय मोनसे गोनांथार फोसाव हरनायजों लोगोसे खावलाय हरनाय जायोदि फैगौ 9 अक्ट'बर 2021 मायथाइनि गान्धी जयन्ती सानाव गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे जोंनि जिल्लायावबो कोविड मेगा वैक्सीनेशन ड्राइवखौ खुंनो एबा गाजा गोमजा फालिनायाव नोंथांमोनहाबो बाहागो लाफायो जेन' बेनिखायनो जोंनि जिल्लायाव थानाय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गावबा गावनि वैक्सीन मिरुआव गोख्रै सेथि वैक्सीनखौ दिनैनो लाफैदों। वैक्सीन मिरुफोरनि फारिलाइखौ नोंथांमोनहा जोंनि समाजारि फोनांजाब बिजोंफ्राव मोननो हागोन। आरोबाव नोंथांमोनखौ खावलायनायजों लोगोसे हांख्राय हरनाय जायोदि सोरबाफोर नैथि खेब वैक्सीन लानाय सम जाबायब्ला एबा बारलांबायब्ला बैफोर वैक्सीन मिरुआव थाबैनो फैनानै वैक्सीनखौ लाफैदो। एसेनोसै गोजोन्थों।